दान मोनथामनि सुथि लाना फैखाबाय आङो साला बे दैज्लांबायबा हाबाखौ जानानैसो थांखागोन आङो नङाबा दायो जयेन खालामफिनथ'हैला आङो आच्छा बे आंनि सना रिंखियालाय बबाव थांखोब्रा माथो गरसे गरसा न'आवलाय रावबो गैया आरो आफा थाख्लायाबो बबेयाव थांदों माथो रावखौबो नुवाब्रा मा बाहेरावलाय मा सोर गोब्राम फैलाबाय थाखोब्रा एफा हारलानो ना आफा एमजे फैनो होननायासो सफैमारबाय र' इसे नायहैना फैनो आङो आयु एमजे सना एफा थाब सफैथारबाय नोङो नै आङो जिसो लामगासिनो दंमोन नै माथो आफा एमजे मारसो एफा गोबावनि उनाव दिनैसो न'आव मोनफैफिनबाय दे नैबे दैज्लां बारबानो बिसोर सानैनिबो हाबाखौ होनानै होखानांसिगोन नङाबा जानाय नंला रिंकि सना नोंखौ आङो गोदान सोदान बोरै गालांबाय थाबावनो बेनिखायनो दान मोनथामनि सुथि लानानै नैबे दैज्लां बारबानो आंनि जुलिनि रादायखौ थि खालामनो होननानै आं फैनाय जाबाय रिंकि सना दे बिदिबालाय एमजे सना नोंनि साननाय बायदियानो जाथोंसै बे दैज्लां बारबानो नोंजों आंजोंनि हाबाखौ थि खालामनानै लाखानोसै बिनि उनाव नोङो जयेन जाहैफिनदो एमजे सना र' रिंकि सना बावनासो दं आङो 3 बोसोरनि उनाव दासो फैदोंथ' आफाखौ एसे सनमान लाना फैनि आङो दे आफा एमजे नोंखौनो साननासो दंबाय थाखायोमोन आङो बे दैज्लां बारबानो नोंजों आरो रिंकिजों हाबाखौ होनानै होखानोसै रिंकि सना बे हाबानि उनाव नोंखौ बोरै हारसिं गालांबाय थाबावनोब्रा आंलाय बिनिखायनो साख्रिखौ जयेन जाहैला बायदिसो मोनबायले आङो रिंकि सना एमजे सना नों मानो बिदि बुङो इयुनाव संसारखौ माजों जानो नों मानो साख्रिखौ जयेन जाला होननानै बुंखो नों बिदिखौ मानो खोथाखौ बुंबाय थायो एमजे सना नोङो थांथारनांगोन हाबानि उनावबाबो एमजे सना आं नोंखौ हारसिं नागारनो बालांबायमोनलै रिंकि सना इयुनाव गथ' गथायनि खोथा दङ एमजे सना नों थांथारनांगोन रिंकि सना आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो जोबोद मोजां मोननानै दंखोमायोमोन आंनि गोसोआ नोंखौ बोरै जायगा होखो आं बेखौ जेबो मिथियाखै रिंकि सना